मैयानि जे गभर्नर मायावहाय डिसिसन बायदियैहाय जे गभर्नरनि आखायाव बिटिसि खुंथाया थांबाय बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो? 2015निफ्राय लानानै 2020 सिम जे मोनसे बिटिसिनि जे टार्म मोनसे सासना मैया 27 तारिख एप्रिलाव बेनि टार्मा फुलफिल जाबाय आरो जोब्बाय आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो दा 6 शेड्यूलनि आवथायाव थानाय जे माखासे संबिजिरारि नियम दङ बे मथे दा बेनि सासननि भारा दा रायजोपालनाव थांबाय आरो बेयो नीति नियम बायदियैनो जादों। संबिजितखौ दहाय होनानैनो बे खुंथायखौ रायजोपाला गावनि आखायाव लांदों। गतिके बेवहाय आङो इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो बे डिसिसनखौ राइट मोनसे डिसिसन होननानै आं बुंग्रोनो सानदों आरो लोगोसेयैनो रायजोपाल बिथांखौ आङो साबायखर होनो सानदों। दा नैबेखिनि समाव जे समसिमहालागै बिटिसि इलेक्शन जानाय नङा बे समसिमहालागै खुंथाय गोहोआ जिहेतुके रायजोपालनि आखायाव थासिगोन। बिथाङा जाहाथे जोंनि बिटिएडि ओनसोलाव मोजां मोनसे सासनखौ होयो बिनि थाखाय आं बिथांखौ खावलायदों आरो लोगोसेयै आङो आंनि अबजारभेशनाव बेखौनो नुनो हादों दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय विभिन्न जाति गोष्ठी विभिन्न रावारि धोरोमारि मानसिफ्रा दिनै रायजोपालनि आखायाव थांनाय लोगो लोगो बिथांमोनाव मोनसे गोसोआवहाय रंजाखांनाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला 17 बोसोर बिपिएफ दोलोआ बावहाय सासन खालायनानै जेरैबायदि मानसिफोरनि राइट्स एबा अधिकारखौ होनांगौमोन एबा सुबुंनि जे मोनथाय आरो संबिजिरारि जे मोनथाय बेखौ होनांगौमोन बिथांमोना फेलियर जाबोदों। जायनि थाखाय मानसिफ्रा गाव गावनि मोनथायखौ मोननो हायैनि थाखाय बिथांमोननि सायाव गोबां खुद्रिनाया फैदोंमोन। दा दिनै रायजोपालनि आखायाव फैनाय लोगो लोगो बयबो बेखौनो मिजिंथिदों जे जोङो मोनसे न्यायखौ मोनसिगोन होननानै आरो आंबो बेखौनो बुंनो नागिरदों बिटिसि ओनसोलाव जेबायदि मोनसे गाज्रिथार कारापसना महर लादों बेखौ जोङो नैबे रायजोपाल सासननिफ्रायनो हमजेननानै फैबाय थानाय समाव जाहाथे बिटिसि ओनसोलावहाय मोजां मोनसे खुंथाया फैनो हायो बेखौ नोजोर बोनानै रायजोपाला माखासे सिस्टेमखौ जाहाथे थिग खालामनानै गालाङो बेखौ जोङो खावलायगोन बिथांनिसिम आरो लोगोसेयै इउपिपिएल दोलोनिफ्राय जों बेखौनो बारे बारे होनदों जे बिटिसि ओनसोलाव मोनसे खुंथायनि सोलायनाय नांगौ आरो बे सोलायनायखौ लाबोनोब्ला बिटिसि ओनसोलाव कोनो मोनसे राजनिति दला हानाय नङा बियो इउपिपिएलनि अनगायै। दा बेनिखायनो रायजोनावबो मोनसे फोथायनाय फैदों जे जोङो 17 बोसोराव जे मोनथायखौ मोननो हायाखै आरो जोंनि ओनसोलाव जिहेतुके कोनो उन्नतियानो जायाखिसै गतिके बेखौ जोङो मोनथायखौ मोननायजों लोगोसे जुदि उन्नति खालामनांगौबा इउपिपिएलनि जों नङाबा जोंहा जेबो राहा गैया होननानै रायजोफ्रा दिनै फोथायदों आरो बे फोथायनायखौ लानानै बिथांमोनहा दिनै आवगायबोदों। दिनै रायजोपाल बिथाङा बावहाय बेसेबां समसिम गावनि आखायाव बा आवथायाव लानानै बेखौ खुंगोन बे हयथ' दिनैनि तारिखाव बे निर्दिष्ट जायाखै आरो नियम बायदियै हयथ' बियो 6 मान्थखौ लांनो हायो। नाथायबा दिनै जों नुनो मोनदों जे फर्मेलि इलेक्शन मडेल कड अफ कन्डाक्टखौ दाबो उथायनाय जायाखै आरो बेखौ मोजां जुदि परिबेस जायोबा बेखौ खुंफिननो हानायनि माखासे राहा लामायाबो बेयाव दं। खालिबोल' बेवहाय आसामनि मिनिस्टार लेभेलनि मोनसे केबिनेट डिसिसना बाव फैनांगोन आरो इलेक्शन कमिशनारखौ बेखौ नारसिननांगोन जुदि परिबेसा मोजांब्ला। दा बेनिखायनो जों सानदों जे मोनसे परिबेसा मोजां फैफिनोबा थाबैनो इलेक्शन जानायखौ जों हास्थायदों। नाथाय बेराफारसे मुलुगनाङैनो जे मोनसे गिख्रंथाव COVID-19 एबा कर'ना भाइरासनि माबाया जेरावबो माने गोसारनानै दङ बेखौ नोजोर होयोबा जों नुबाय भारतबर्षनि सिङावबो गोबां जायगायावहाय थानाय स्टेटफ्रा बेवहाय भुगिनानै दङ आरो जोंनि आसामावबो जों फ्रि होननानै बुंनो हाया खारन गोबां जायगायाव COVID-19नि भाइरासजों हमजानाय गोबां माखासे सुबुंफोरखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो हयथ' बिनि जाहोनाव इलेक्शना जाहायाबो जानो हागौ मानोना मानसिनि जिउनिफ्राय इलेक्शना देरसिन जानो हाया। नाथायबा जोंनि बिटिसि ओनसोला दिनैसिमहालागै जोङो मोनसे ग्रीन जोनाव बेखौ मोननो हादों। नाथाय बेसे समसिम बियो ग्रीन जोन हिसाबै थागोन बेखौ जों बुंस' हाया।
नाथाय बेनिखायनो आङो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिसि गासै रायजोफोरखौ मोनसे खावलायनो सानदों जे जोङो सांग्रांथि जानांगोन खारन COVID-19आ जिहेतुके जोंनि खाथि खालानो बे गोसारनानै दङ बिटिसि ओनसोलाव फैयाखैब्लाबो जों बेनिखायनो हुसियारै जों थानांगोन जोङो माने जुथुमनाय मानाय बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेनटेन खालामनांगोन जाहाथे जोङो बेबायदि गिख्रंथाव भाइरासाव जों गोग्लैया खारन खाथि खालायाव थानाय गोबां जायगानिफ्राय मानसि फैगोन असिनाफोर बिथांमोनजों जोङो माने फेस टु फेस मोगा मोगि जानला मोनला जानो नाङा नाथायबा जोङो बे मोनसे बाथ्राखौ दिथा होनांगौ जाहाथे जोङो गुबुन मानसिखौबो मिसबिहेभ खालाया मोजां बाथ्राजोंनो जों बुंनांगौ जे जोङो हलि गलि खालायथ'नो नाङा खारन मोनसे भाइरासआ जिहेतुके जोंनाव साग्लोबसारनानै दङ बेखौ गासिखौबो नायनांगोन नाथाय बेफोरखौ नायनानै दिनै भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदिजीजों लोगोसेयै आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सोनोवाल आरो लोगोसेयैनो जोंनि स्वास्थ्य मन्त्रि बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जथेस्थ' बोरैहाय हादोरखौ रायजोखौ ओनसोलखौ माने रैखा खालामनो हागोन रायजो राजाफोरखौ रैखा खालामनो हागोन बिनि बागै गोबां माखासे आदब बाहायदों क्वारेन्टाइन खालामनायनो माने ससियेल डिस्टेन्स बा बेखौ मेनटेन खालामनाय बिदि बाथ्राफोरखौ फोसावदों जों बेखौ फल' खालामनांगोन आरो आखर आखर पालन खालामोब्ला जोङो निस्सय बे गिथावना रोगनिफ्रायबो बारग'गोन होननानै आं सानो मानोना दिनैसिमबो बे भाइरासनि मुङाव खुनु मोनसे मुलिखौ माने दिहुननाय जायाखै नाथाय मुलि होननानै बुङोबा बेल'नो गाव गावखौ माने जानगारनानै दोननाय एबा गाव हारसिंनो थानाय बेफोरबायदिजों जोङो बेनिफ्राय माने सोखा जानायखौ जों मोननो हायो दा बेफोरखौ गासिबो लाजोबनानै फैबाय थानाय समाव जे इलेक्सननि जे लाहार फाहार मा समाव जाफिनगोन जाफिना जों बेखौ बुंस' हाया नाथायबा जोङो इउपिपिएल दोलोआ जे समावनो जागोन बे समावनो जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय थियारि आरो गभर्नर बिथाङा जेरैबायदि बिथाङा गावनि आवथायाव लानानै सासन खालामगोन बेवहाय जे बिथोनफ्रा फैगोन जों बेखौ गनायनानै लागोन खालिबोल' जोङो बेखौल' हास्थायगोन जाहाथे बिथांनि बे सासननि गेजेरजों जोङो खुनु मोनसे आनजाद खैफोद एबा दुखु जाल्लायाव गोग्लैनाङा